फैदोलाय लोगोफोर लाइभ भिडिअ जइन जाफैदोलाय आंजों माथो सासे फैयालै सासेबो नुजाफैयाखै फैदो फ्रेन्ड्स फैदो आंजों लोगोआ फैदो फै लोगोफोर नै दासो सासे नुजाफैदों माथो कमेन्ट हरदो फ्रेन्ड्स सोर सोर लाइभ भिडिअ जइन जाफैदों नामनाय Hey guys, I friends, live video join. Comment हरलायदो नोंथांमोनहा सासेयानो सासे फैबाय थायो माथो कमेन्टफ्रा कमेन्ट Hi friends two members सानै जालाय बा कमेन्ट हरदो मा ओंख्रि जाखो मा खालामदों मा मादों ना उन्दुदों सोरमोनथाय बिथांमोनहा कमेन्ट हरदो कमेन्ट सानैल'थारलाय माथो जोलैनो आन्था
लाइक डाउन खालामदो लाइक गाना हो itu diनै रावबो चेनेलाव गोदानबा सापर्ट खालामनानै होदो फ्रेन्ड्स गजनी 15 सेकेंड हेलो आई एम गजनी आओ हाउ गजनी भाई फैलायबाय नामा गजनी भाई गैयालै दिनै माथो हनै सानैल'थार सानै मेम्बार्स मा ओंख्रि जाखो गजनी मा ओंख्रि जाखो मा खालामदों मा मादों खोन्थाहरदो एसे खोन्थाहरदो नों आंनो खोन्थाहरदोब्रा एसे फाग्ला बिदि जायो नामा पाबजि गेलेदों पाबजिखौ गेलेनो नाङाब्रा अलसिया जायो मानसिया पाबजि गेलेबा अलसिया जायो आं गानखौ खननोथ' हायो फंबाय हानायालाय खिन्थु बुस्थुआ मानसिफ्रा गाज्रि दङना थिगाव खननोथ' हायो हानाया खनलाबाय नामा जानोब्रा मिउजिक बेकग्राउन्ड मिउजिक गैयाना बुस्थुआ जाला नायदोब्रा खनबाबो औ मा मेथाइ खनो चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामनानै लादो लोगोफोर एन्ड सापर्ट मी थाबैनो 1K जाथोंसै अननानै नायनो एसेबो इन्टारेस्ट गैयानो माबा मा लिरलाबायखो एसेबो इन्टारेस्ट गैया नों मा इन्टारेस्ट गैया आइ एम इन्टारेस्टिं मा इन्टारेस्ट गैया जाखो इन्टारेस्ट दंब्रा फाग्ला मोसाबावोसो आङो मानो इन्टारेस्ट गैया आङो मा ओंख्रि जानाय फंबाय गजनी इन्टारेस्टखौलाय मा खालामनो इन्टारेस्टजों मा जानो इन्टारेस्टखौथ' खालामनो हायो नाथाय थाम्फै अरलायबायलै थाम्फै मच्छर काट रहा है रे मच्छर बहुत मच्छर सासेल' थांलायबाय गजनी भाई मा ओंख्रि जानाय पाबजि गेलेनाङाब्रा पाबजि गेलेबा जाम्बा अलसिया जायोलै अलसिया पाबजि गेलेबा अलसिया जायो माबा जायो दुरबल जायो मानसिया दुरबल अलसिया जायोबा मा जायो मिथिया होमबा नोङो अलसिया जायोबा ओंखाम मोनजायानोलै ओंखाम इन्टारेस्ट गैयि जायो मानसिया दुरबल जायो मानसिया पाबजि गेलेबाय थाबा ओंखायनो आं गेलेयाना जोंबो ओंखायनो थाग्रा बडि नुवाखै
फाग्ला नुखायो बडिखौ चक्लेट बडिया देन्जार नुखायो आयाव फैदो फैसना खाथियाव लामानि मा प्यार मानि मा जायो रोजिया जोंनि गोसो होयो उसिफावनायब्ला सासेया सासेखौ उसिफावनाय गासै सोलेरा मोसाबायलां फाग्ला मोसाखायो गोसोआथ' जेरावखि थाङा गोसो One member Ghazni why Ghazni what are they doing खैथा जाखोब्रा कमेन्ट हरदो Ghazni फंबाय मा जाखो कमेन्टखौनो हरा माथो रावबो बायोलां बिदिबा बायो आं बायोलै नायला मा होनखो नायला नों मा खालामनो मोजां मोनो आङो आं मा खालामनो मोजां मोनो माने आं माबा मा खालामनो मोजां मोनो आं मोनबाथ' उन्दु थानानै जानो सानो आङो बेराय जानोसो गोसो जायो नायला नों मा खालामनो मोजां मोनो आं बिदि न'आव थालाबायनानै खामानि दामानि मावलाबायनो मोजां मोनो बबावबा बेरायहैनो गोसो जायो सम मोनबा भिडिअ बानायनो गोसो इन्टारेस्टिं जायो मालाबा समाव बेफोरबायदि आरो माने टाइम पास मा ओंख्रि जानाय Ghazni भाई क्या सब्जी खाया रे आज सिमां सुजुगारो नोंनि मोखाङाव गेजेराव गोसोखां जेरावखि थाया चेनेलाव गोदानबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनानै होदो थाब 1K जानायनि
बाथारबाय आङो नायबा नि फुरा लाइट थाम्फै अरबाय आइदै मच्छर भी मच्छर है नायदोब्रा मानो नायला जाखो Anson, bueno, tú start for. Start for X or community optional. Comment friends. Comment. Like the video. Like that karo. Gosokangan. It's hard to know. 29. 사내일러스이 말하면 막 그게 뭐
सापर्ट खालामदो फ्रेन्ड्स आंनि चेनेलखौबो Again, Bodo currency and check it. Hello, friends. Hello. फैदोलै फैदो फंबाय